Halo लोगोफोर नैलै जानि न' बायलाब जिलाबाय न' सिङाव थाबा बाहेरनि जोमैखौनो नुहुरलायो एर'प्लेन खारबाबो नुहुरो आरो गरम दिनाव बिराद उरुनो मोजां बेफोर रुमाव बारा सोरो सोरो नाङा आरो थ' नैलै बिथिबो उनथिबो थमला थमलि माने गरिब मानसि नालाय थाखा फैसा गैया आरो थाखा फैसा थाबा बांला लुगोमोन नाथाय मा खालामनो आरो गसायाबो जायनो होयो गावस्रा जासे होयो जोंनियाव गावस्रा जासेबो गैया बेखायनो जानि न'आ एसे जांलाब बेनि कारने निमाहा बिनाय थाबाय रायजोफोर नोंनि न'आ गिदिरलै मालाय नङा निमाहा बिनो गोनां जागोन अथ' निमाहा बेखायनो बिबाय खायफा माने लोगोफोरा आरो आंनि लोगोफोरानो बुंबाय थादोंमोन आरो आदा नोंसानि न'खौ नायगोन नोंसानि न'खौ खिथिना आं माने सारप्राइजआव बिराद बिल्डिं बांलाखौ खिथिगोन नंदोंमोन आरो खिन्थु बिल्डिंआबो बांलायाबो आंनिया दा जाथ'वाखै सिमाङैनो थाबाय इटा मोनसेबो गाथायनायबो थांदिया बेयाव हाबो गारनाय थांदिया दा खोलामबा खिथिसिगोन आरो नोंथांमोननो मोनसे मोननै मोनथाम खामफ्लांबाय आं आरो खरुखिबाय दोङो नोंलाय बुरियानो अरे मिनियाबा एर'प्लेन फायाखैलै दिनै एर'प्लेन फैनायबा रायजोफोर खिथिनो हागोन बै गरम दंलाय एर'प्लेनबो नुहुरो जानाया गैयि मानसि नालाय दुखिया मानसि नालाय बिदिनो थायो आरो आंनिया नैलाय गुरु मेथाइखौ आं एकदम नागासेखा होनना बुंलिगोन नागासेखा अमा बेदर दानग्राखा बर'फोरनियाव थाखाय बे गासैनियावबो अमा बेदर दानग्रा गुरु मेथाइखौ दाननानै थुख्रा पिस खालामबाय बेखौ खान्थायाव सोनानै खान्थायाव रुगोन रुनानै बेखौ जलुवा खालामगोन आरो जलुवा खालामनानै बेखौ मा पिठा बनायगोन पिठा ओमफ्राय दोङो दाननानै बेखौ फिसा खामनि मिक्स खाम मा होनना बुङो पाउडार टाइप खालामनि आरो जानि आइया बिराद रोंसोगा आंखौ बुजायसो गुरु मेथाइखौ दानो होनबा गुरु मेथाइखौ हायोसो होनना बुंदों नंमारगौथ' गुरुखौ दाना दाननाय बुस्थु ओरै दाननायखौसो बुङो गुरु मेथाइया जाबाय गुरै बुस्थु बेखौ हानायखौ हानाय होनना बुङो जानिया दिंखिबो दंखायो सौग्राया थेक' होनना बुंनाया बेबो दोङो थेक'खौ खिथिनि आङो माबा मा होनना बुङो सिबिं बेटा आई खासेया बाजानायनि अबस्था गैया बुरिया ओइलै एकदम अमा बेदर थिनि लरासे नोंथांमोना लुगैनानै सालायसिलु थुलु खालामनाङा जोंनि उदैफोरा गाज्रि जागोन नङाब्ला फिर से मुझे मारने आया देखो फिर मारेंगे मैं भी तुमको मारेंगे छोड़ेंगे नहीं मजा आ रहा है एकदम तेरी गाते तो हेलो पुलिस जल्दी आ जाओ यार जाखागोन लोगो तो फाइनली लोगोफोर मोनफैबाय फाइनली लोगोफोर lalu apa aja coba tangan sedikit ada nambah Desa Baiknyari ya. Mwnbai ya. Namaskar. Tuh. Mwnbai jeung isida logofer. Halo, gwjwbwd. Nabung. Jangan kenal ya.
दा बुरिया खर' सासोबायनो हालियानो बे फ्लाइटआव गाखोनो खर' इनिया सायो गाबाला माने हेलो Nah, aku mana sih ada bir pada dengan sih kostum makanya. लोगोफोर जय जय बहुत बोरिंग जाबाय खामाया एसे प्रब्लेम जायो आरो जना थाबायबा जेरैबायदि होनना बुङो खामाया ब्लक जानाय बायदि मोना आरो थ' जोंनि फ्लाइटनि विंसआ एसे मुभमेन्ट जाबाय दोङो माने नायदा बाय विंसनि गेजेराव आरो बाय गेपिं जाबाय दोङो माने बिनि कारना बेनो आरो लेन्डिं जानो कारणे फ्लाइटआ रेडि थ' जेरैबायदि बै विंसआ मोननैनि गेजेराव गेपिं जादों बै मोननैनि गेजेरजों हावाया एयारा फ्ल' जायो आरो एयारा फ्ल' जायोबा बियो फ्लाइटआ लाखै गावनो लेन्डिंनि कारणे तयार जायो आरो नोंथांमोना बाय अबजार्भ खालामबा गम मोनगोन विंसआ एसे मुभमेन्ट जाबाय दोङो बै विंसनि बेक साइडआव आरो विंस मोननैनि गेजेराव नाय बहुत गेपिं जादों गेपिं जानाय लोगो लोगोनो फ्लाइटआ गावनो गाव लाइटलि सिङाव लेन्डिं जालांबाय थायो आरो गोलैलांबाय थायो आरो फुल्लि बे विंसखौ जेथिया ब्लक खालामफिनना दोनो बन्द' खालामना दोनबा गावनो आरो फ्लाइटआ गोजौ उथिलांफिनो थ' नायदो नोंथांमोन माबायदि गांनि विंसनि गेजेराव गेपिं जायो खिरखि विन्ड' खाथियाव जबाथाय बै टाइमखौ नुबाथाय एसे गोसोआ बाय उगुल थुगुल जाबाय थायो थ' नैलै बहुत सिङाव मोनफैबाय जों दा बर्थमान लेन्डिं जानो कारणे तैयार एसे 50 मिटारसो गोजौ दंबावो आरो जों लेन्डनिफ्राय थ' जासिगोन प्राय एसे बाय झार्किं जायो आरो बाय जेथिया लेन्डिं जायो एसे मुभमेन्ट जायो आरो झटका नांखाङो आरो बै टाइमाव लेन्डिं जाखांगौबा आरो गोसोआ गाहाम नांबाय आरो जेब्ला बिरो सायाव थाङो एसे गिनाय मोनो तैयार खर' गिदिंनायाबो जोबसिगोन जोंनिया मोनफैबाय जोङो अ माय गड लेन्डिं वाव मोनफैबाय जों कलकाता एयारपर्ट कलकातानिफ्राय ओंखारना आरो थांनो कारणे रेडि थ' फ्लाइटआ लेन्डिं जाबाय विंसआव जेरैबायदि गेपिं जादोंमोन दा फ्लाइटखौ स्टप खालामनो कारणे उनाव गाङा एसे गोजौ उथिना थादों आरो बे जाबाय खारबाय थानाय प्लेनखौ स्टप खालामनो कारणे बे विंसनि उननिखौ थिखांना होबा ब्रेकनि खामानि मावो आरो इयो एसे फ्लाइट खारनायखौ हमथायो आरो बियो थ' मोनफैबाय जोङो नैया लेन्डिं जानायनि उनाव फ्लाइटनिफ्राय ओंखारना दा थांबाय दोङो बेनिफ्राय दा जों लेगेज लायनो थांनांगोन थ' एक्जिट बेसेबां नाम्बाराव बेग मोनगोन दाबान जों मोनफैबाय बेगआ प्लेन एर'प्लेन बुंनाय ना उनावसो फुङाव थाव उथिदोंमोन ना बेखायनो गाननालाथ' क्या बताइए नैलाय जोङो मोनफैलायबाय बेटाया बै नै बिसनाखौ नुनानै आरो रुमखौ नुना रुमनि कालारखौ नुना नोंथांमोना मिथिखाबाय जिहेतु जों न'आव दोङो दा बकाराव मोनफैलायबाय न'आव थांनो लुगैलायबायलै थांनो मोननायबा मोजां जासिगौमोन